आंनि बिसिबांनाखि प्रडाक्ट दङ नै गासैबो बेहायनो दोनजोब्बाय आङो। आंना न'आवनो फार्मासि दङ। दिनै जायफ्रानाखि गायन' केयार अर्डार खालामदोंमोन, दिनै सफैजोब्बाय। नै गायन' केयारा, नै बेलाय गायन' केयार। जायफोरहा गायन'नि प्रब्लेम दङ, गोबां मानसिफ्रानो प्रेगनेन्ट जाबाय। आं नोंसोरनोहाय माबाखौ भिडिअखौ आरो गोदान जायफ्रानाखि प्रेगनेन्ट जाबावदों, बेखौ आपडेट खालामबावगोन। जायफोरहानाखि पिरियड प्रब्लेम, अभारियान सिस्ट, पिसिअडि आरो हारमन इमबेलेन्स, माबा फेलोपियान टिउब ब्लक आरो भाजाइनाल वाइट डिस्चार्ज, जायफोरानाखि बगास्राब थिगसे जायो, बेजों लोगोसे बेखौ हरफायो, नै बेखौ हरफायो। आरो जायफोरानाखि प्रेगनेन्ट जानो माने जानोनि जागोननि मुलि जागोन, बिसोरहा आरो दंबायो। बेजों लोगोसे नैबेखौबो हरफायो। नेक्स्टआवहाय सोरबा सोरबा खनफा गाहामल' अर्डार खालामो, नाथाय मास मोनथाम मोनब्रै जानांगौ। जायफोरहानाखि मास मोनसेयावहाय रिजाल्टखौ मोनाब्ला, नोंसोर जानानै नाय, निस्सय प्रेगनेन्सि जागोन। आरो बेजों लोगोसे जायफोरानाखि निसा लानानै एबा बिदिनो ब्रेन सर्ट, खर'आवहाय बिदिनो ब्रेनाव नांनाय, फाग्ला बायदि जानाय, गोदाव सोराव रायलायलाबायग्रा, ओरैबायदि मोजां मुलि नैबे। दिनै नों सोरबाफोर प्रमान नांगौब्ला आंनाव दङ, बिसोरनो देखायगोन आं। नैबे नै ब्रेनि, नैबे नै ब्रेनि, ओरैबायदि मोजां बियो। जायफोरहानाखि फाग्ला बायदि रायलायो, गोदाव सोराव, निसा जानानै एबा निसा लायालासिनोबो बेफोरबायदि टेनसनफोरजों जानाय, बेबो बेखौबो थिग खालामो। बे ब्रेन बुस्टारा नैबे ओरैबायदि मोजां, बेखौ साननैयावनो रिजाल्टखौ मोनगोन। नेक्स्ट जायफ्रानाखि फाग्ला जादों, बिसोरथ' नेक्स्ट डेयावनो रिजाल्टखौ मोनदों। आं नोंसोरनोहाय आपडेट खालामगोन, भिडिअखौहाय नायलांबाय था। आरो जायफोरानाखि हाइटना खम, जायफोरा हाइटआ बैसो जाब्लाबो हाइटना खम, बिसोरनि थाखाय नै। खायफा उन्दै समावनो, माने उन्दै समनिफ्रायनो देरनो रोंखाया, माने गाहाय जा, बिसोरनि थाखायहाय लानानै फैनानै हाइटनि थाखाय। बिनि प्राइसआनो जाहैबाय 3366। नोंसोरो न'आव लांफैयोबा, पार्सेलबा बारा जागोन। गिदिर नै हाफ केजि। आरो गोबां बेफोरबायदि दङ, फेसनिबो दङ। नै नैबे मोखांनि, जायफोरहानाखि मोखाङाव पिम्पल्स जानाय, क्लियार नङै मोखांफ्रा, बेफोर डार्क स्पट जानाय, बिसोरनि थाखाय। आरो नै बियो बिराद गोबां बाहायबाय मानसिफ्रा, रिजाल्टआ बिराद मोजां। मोखांफ्रा क्लिन जायो, डार्क स्पटफ्रा खारो, पिम्पल्सफ्रा खारो। आरो बेजों लोगोसे गल ब्लेडार अन्थाइनिबो दङ। आरो जायफ्रानाखि मेगननि प्रब्लेम, नुवा नुवा मोनो, बिसोरनि थाखायबो दङ। नै मेगननि प्रब्लेमनि थाखायबो नै मेगननि ड्रप। जायफोरहा लिभारनि प्रब्लेम दङ, जन्दिस दङ, निसा एबा जौ लोंनायहाय लिभारनि प्रब्लेम जाबाय, डेमेज जाबाय, बिनि थाखाय बियो बिराद मोजां। दिनै गोबां मानसिफ्रानो बाहायनानै प्रुभ जाबाय। बियो ओंखामबो उखैहोगोन, जन्दिस दङबा बे जन्दिसखौबो मोजां खालामगोन। ओमफ्राय जायफोरानाखि लिभारनि प्रब्लेम, फेटि लिभार हारिफोर दङ, बेखौबो थिग खालामगोन। आरो बेजों लोगोसे लोगो दंबावो फेटि लिभारनिया, बेखौबो माने बेजोंबो मोजां जादों। आरो बेजों लोगोसे मा होनो, जायफोरहानाखि गेस्ट्रिक प्रब्लेम, उदै आलौबाय थायो, बेफोरबायदि एसिडिटि जाबाय थायो, एकदम फायखाना खरसा जाबाय थायो, बिसोरनि थाखाय बेयो बिराद मोजां। बियो लिकुइड फर्मावबो फैयो आरो केपसुलाव फर्मावबो फैयो। पार्सेलबा फ्राय आङो मा हरोनो, माबाखौसो हरो। आरो केपसुलबा बे मा मा खालामनो, heartburn, acidity, gas, flatulence, dyspepsia होन्दों, डिफिकाल्टि इन सल'यिं, जायफ्रानाखि मलमनो थाखाय खस्थ' जायो, ओंखामफ्रा थाङा थाङा जायो, बिनि थाखाय बिराद मोजां बे मुलिया। नै लोगोफोर, बेखौ अनलाइनफ्राव मोननाय नङा मालाबाबो। आरो बेजों लोगोसे मा होनो, जायफोरहा निसा ड्राग्स हारि लायो, जौ गान्जा, बिराद प्रमान दङ, बिनि रिजाल्टआ 100% मोजां। नाथाय मुलिखौ एसे गोबाव होनांगोन। दिनै सानसे साननैल' होनानै जुदि मोजां जानानै आरो लाफिनो चान्स थायो। स' बिनि थाखायनो गैयाब्लाबो 5-6 मास गरसे गरसेबाबो होबाय थानो नांगोन बिदि। आरो बेल' नङा, बिदैबो दङ। जायफोरनाखि केपसुलखौ इन्ट्रेस्ट गैया, माने बिदैखौबो लानो हागोन। आरो जायफोरहानाखि थाइरयडनि प्रब्लेम दङ, थाइरयड, गोबां मानसिफ्रानो थाइरयडनि प्रब्लेम खोन्थाबाय थायो, गोदोना बुगानाय, आथिं आखाइ बुनाय, बेफोरबायदिनो हां सरथे सरथे मोननाय, थाइरयडनि प्रब्लेम गोनांफ्रा। दिनैहाय जायफ्रानाखि लाइफ टाइम मुलि जानो गोनां, बिसोरोबो बे थाइरडखौ बाहायनो हागोन। निस्सय रिजाल्ट दङ, मोजां जागोन। आरो बेथ' किडनि अन्थाइ, जायफोरनाखि किडनि अन्थाइ दङ, किडनि अन्थाइयाबो 100% रिजाल्ट, बिराद मोजां रिजाल्ट। जेरै साबेसेनि रिजाल्ट नाय।